गाज्रि मोनदों जाबाय मोजांसो मोनदों नायलाय लोगोफोर हानाय फेरखौ नुनांला Good evening and welcome back to my channel. लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। लोगोफोर दिनैहाय आंनि भिडिअआ बिराद स्पेशल जागोन मानो होनब्ला दिनैहाय जोंनावहाय सासे बिराद स्पेशल आलासि फैनो नागिरदों। बिथांखौ आं दसे उनाव देखायगासिनो नोंथांमोना दसे उनावहाय नुगोन। बिथाङा जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंग्रि होनो नामा बर'आव फावखुंग्रि एक्ट्रेस स' बिथाङा जोंनावहाय जेनेबा फैगासिनो नोंथांमोननो आं दसे उनावहाय आं देखायगासिनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय सोर फैदों बेखौहाय नोंथांमोना नुगोन आरो आं बेजों एसे बायदिसिना सावरायनो नाजागोन आं हानायखिनिखौहाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। लोगोफोर आलासिया जोंना जेनेबा सफैबायानो नोंथांमोना नायनो हासिगोन आं एबा देखायनोसै नै आलासिया सिनायखायोना बयबो सिनायखागोन ना एक्ट्रेस बिथराइ एक्ट्रेस ना जोंहासो नै माबा आलासि जानो लिंहरनो नागिरनाया उल्था जोंहासो माबा फैनानै खामानिसो मावहरनाय जाबाय आब'खौसो लिंहरफिनगोन जोंबो जोंनावहाय सोलाबलायनाय जायाना ओमफ्राय दिनै बोरैबा टाइम मिलायलायनानै फैथारबाय जोङो फैनो होननानै जायखिया फैबाय बिराद मोजां मोनबाय मोजां मोनबाय माबानाबो मा होनलाय आब'निफ्राय जाहैबाय गुमैसो जागोन गुमैनाबो चेनेला गोदानसो ना ओमफ्राय आंनाबोथ' गोदानखासो थेवब्लाबो आंखौ जेसेबांनाखि नोंथांमोना सापर्ट होदोंमोन गुमैखौ बेबायदिनो सापर्ट होबानो जाबाय बर'जों बर' अनलायनांगौ ना गुमैयाव माने नोंसोर अननाय होयोबासो माने बेबो भिडिअ होबाय थानो लुगैगोन ना माने जेसेबांनाखि सापर्ट होयो होमबानो माने मटिभेट मोनो आरोना नङाबाथ' नोंसोर सापर्ट खालामाबा माने भिडिअफोर होनो गोसो जानाय नङा माने जोंथ' बयबो मालाय मानसिनिखौसो नायनाय जायोना भिडिअफोरखौहाय आलदा माबाफोरनिखौसो गावजों गाव बर'फोरजों बर'फोर अनलायलायोबाथ' बिराद दाबो जोंना थांहांबाय मिलियन साबसक्राइबार मोनहांनायबो दंना दा लासै लासैनो जोंनाव बिदिनो दावगालांबाय थानायनि सापर्ट होलायलायबानो जाबाय मा मोननाय चेनेल नामा आंनि नामानो बिरखां ब्रह्म जायगा नुखाबाय बिसोर मिथिखागौ बिरखां ब्रह्मआनो आं माबानानै होगोन र' जि गोथाव जालांसै आरो बिनिनो बिब' दङ नै ओरैहाय होदिगासिनो दङ ओरैहाय नुगोन हाय होनदो लाजियो आं बादि आरो आं लाजियो जायखिया उनाव देखायसिगोन माबा थाबासो लाजिनाया गालाङोना लाजिनाय खारो रायलायलांबाय थाबासो ओमफ्राय मा ओंख्रि संफेराय थास' बिबारजों अमाजोंनो ओमफ्राय आं जाया नालाय ओमफ्राय आंनिया अमाजों आलुजों ओमफ्राय दाउ दंबावो ओमफ्य लकेल लाबोदों ना गासिबो लकेल जोब फ्रेस दहाय लाबोदों नामा गामिनिफ्राय लाबोदों गामिनिफ्राय लाबोजोबनाय लकेल अखा हानायखौ दा बिराद ना मोनोना लाबोबाय लोगोफोर जोङो मा होनो बिथां खोनसे आं नङा आंनि बिबान जायो नालाय ओमफ्राय बेनिफ्राय माखासे खोथा मिथिनानै लानोसै माने एसे बायदिसिना सोंसै आङो सोंनायाथ' बेनो माने माब्लानिफ्राय बे फिल्म लाइनावहाय इन्डास्ट्रि लाइनावहाय बबे इयारनिफ्राय जेनेबा फैयामोन आङो माबानिफ्राय 2017 आं जेब्ला ओइस एस फरायदोंमोन नालाय बे समनिफ्राय आरो गाजेनदोंमोन आं बेयाव फार्स्ट टाइम आदा लिंसारजों गाफेरनायदोंमोन आरो बेजों फार्स्ट टाइम बेनिफ्रायनो माने चान्स मोनलांबाय थाबाय आरो ओमफ्राय एसे खम जाबाय दा एसे बिजनेसावबो ओंखारबाय नालाय ओंखायनो ओरैबो टाइम होनो हाया जादों ओमफ्राय दाथ' जेनेबा क'क्राझारावहाय बिजनेस माने मोनसे जेनेबा दखान खुलिदों ना दखान खुलिदों माने मा दखान बियो जेनेबा मा मोनो जेनेबा लेडिसफोरनि ना जेन्टसफोरनि ओमफ्राय लकेसना बबेयावहाय बेखौ एसे जेनेबा खिन्थानो हागोन नामा माने आङो दखानखौ आं हारसिं नङा जों पार्टनारशिपआव खुलिदों बेखौथ' सोरबा मिथिखाबायबो जानांगौ नायनानै निफुजों आंजों ओमफ्राय
दाथ' माने साख्रिखौ मोननायाबोथ' एसे बिराद एसे खस्थ'ना हाजारखि फरायबाबो साख्रिखौ मोननो नागिरा ओंखायनो एसे साननानै जोङो बिदिनो बिजनेसखौनो खुलिनोसै दां साननानै खुलिबाय आरो ओमफ्राय फार्स्टआव जोङो खुलिजेननायावहाय माने हौवा हिन्जाव ज'निखौ लादोंमोन ओमफ्राय माखासे प्रब्लेम जानानै जोङो दा हिन्जावफोरनिखौ लाबाय आरो माने ओरैबायदि हिन्जावफोर थाबा हौवाफोर थांनो नागिरा हौवाफोर थाबा हिन्जावफोरा फैनो नागिरा लाजिलायनानै एसे कास्टमारफोरनि प्रब्लेमखौ नुनानै जोङो हिन्जावफोरनिखौल' बानायबाय ओमफ्राय जोंनाव खालि बायथायनायनि अनगायैबो जोंनाव बिदि रेन्टनि बुस्थुबो दङ जेरेखम भारा आरो सानसे साननै गानथ'नो हायो दख'ना बा बिदिनो ड्रेसफोर थायोना बिदिनो बार्थडेफोर बा शुटिंफोराव बा फट'शुट बिदियाव गानोना मानसिफ्रा बिदि ओमफ्राय आरो मालाफोर जुवेलारिफोर बेफोरबायदिखौ मोनो आरो ओमफ्राय दाथ' जोंना लकेसना सिगाङावहाय बे अभारब्रिज फुराना अभारब्रिजखौ बारनानैसोमोन ओमफ्राय दा लकेसनखौ जों चेन्ज खालामबाय दाथ' डनबस्क' टार्निं होनबानो बयबो मिथिजोबखायो लाजिस पिज्जा ओमफ्राय गोदोनि बर'सा प्रेस बिनि ओरै अपोजिटावनो आरो माने डनबस्क' हाबजेननायनि टार्निंआवनो दाथ' बावहाय माने शिफ्ट खालामनायाहाय माने खालि 1 week जादों दाबो 1 month जाथ'वाखै बैनिफ्राय बेयाव साबसिन मोनदों आरो एसे माबाखौहाय रेसपन्सखौ मोजां आरो ना दा जेनेबा माने नाजाबाय थादों जोङो मोजां जानानै साननानै बे एसे एनै बेसेबां हायो एसेबां जालांथोंसै मारै नोंसोरनि अननायावनो जालांगोन लोगोफोर माबाफोर नांगौब्ला बिसिनावहाय माने आंनि जाय भिउवार्सफोर जाय नुदों बिसिनि दखानावहाय माने लायनो हागोन आरो ना लेडिसफोरा बांसिन माने दाथ' जेनेबा लेडिसफोरखौल' माबायो नालाय लेडिसफोरा माने लायनो हागोन आरोखि ओमफ्राय बारा सिस्टेमबो मोनगोन बारा सिस्टेमावहाय माबायदि लायो जेनेबा शुटिंफोरनिखौ एक्सट्रा लायो ओमफ्राय बिदि स्टुडेन्टबा स्टुडेन्टफोरनिखौ माने एसे खमावनो हरो जोङो डिसकाउन्टआवहाय स्टुडेन्टफोरनिखौ जेरखम दानाबो आजिखालि माबा मोनसे जायोना बिदिनो कलेज उइक स्कुल उइक बिदि जानायफ्राव लाङोना माने दाख्लैबो लांदों लांनाया बबे कलेजावहाय बिदिनो बन्दर फेस्टिभेल जादोंमोन नालाय बेयाव फेशन श'आव लांदों आगैमोना मेरला लांफैदों ओमफ्राय बेयावहाय आङो स्टुडेन्ट हिसाबै बिसोरनो खमावनो हरदों आरो ओमफ्राय शुटिंफ्रावबा एसे बारा ओमफ्राय आरो बिदिनो फट'शुटबा बेयावबो एसे खम आरो जाय बिथांमोना फट'शुटफोर लानो गोसो होनबा बिसिनि दखाननिफ्राय लानो हागोन माने लकेसनखौथ' जेनेबा खिन्थाखाबाय डनबस्क' टार्निंआ दखाननि नामा मा नाम आगर बर'नि नाम बिराद मोजां नाम बोरैबा आगर नामखौ माने सिमाङाव फैनानैसो लादों आङो सिमाङाव फैना होदों नामा ओमफ्राय लाबाय आङो बर'नि नाम बिराद लुगैखादोंमोन आं ओमफ्राय नै लोगोफोर बिराद मोजां एलबाम दाख्लि लेटेस्ट माबादोंमोन ना मालाय ओंखारदोंमोन ना लिंसारजों आरो ना हाथाय फेरखौनि बोरैलाय नायलाय लोगोफोर हाथाय फेरखौ नुनांगौ देखायलाय एसे मोजां मोनो ना गाज्रि मोनो बिराद मोजां मोनो आं मिथिला दा माने मोजां मोनबाय ना मोजां मोनाखै मानसिफ्रा सोरबा बुङो हाथाय फेरखौनि थाखाय नोंखौ मोजां मोना होननानै बुंहरो सोरबा ओमफ्राय सोरबा मोजां मोनो होनो ओमफ्राय आंनो आन्दायबायसो आरो खिन्थु गानजों माजों बिराद मिलदों हाथाय फेरखौनि थाखायनो नाया सानब्लाबो नायफ्लाङो मेगन खनाजों लायनाया नै इमारजेन्सि जाब्रबनायसोमोन शुटिंआ थेवब्लाबो मानसिफ्रा माने गानखौबो ना माबा एलबामखौबो मोजां मोनो जिखुनु जाया भिउसआ मोजाङानो थांदों आरो मिलियन भिउस थांबाय दा बेनिफ्रायनो गाथ'नाय जायाखै बिनि उनावहाय आं माबाजों गादोंमोन मिउजिक भिडिअ फुजाजोंबो मोनसे दाख्लै बैसागुआवहाय ओमफ्राय जेनेबा नोंनि अरिजिनेल माबाया जेनेबा एड्रेसा माने न'आ माहाय जेनेबा डिस्ट्रिक्टआवथ' जेनेबा क'क्राझारानो दाथ' आङो माबा आब'जों टाउनावनो थायो जोङो ओमफ्राय जोंना न'आ आसलिथाराहाय माबा बनरगाव नलबारि माने बनरगाव होनदेराबा नलबारिल' होनबाथाय मानसिफ्रा बै थिंजायनि सानो ओंखायनो आङो बनरगाव होनदेरबाय थायो आरो दा नलबारि होनबा बै नलबारि सानगोन सिगाङाव आङो कलेजफ्राव फरायबा सोंबा मानसिफ्रा बबेनि होनना सोंबा नलबारि होनबा मानसिफ्रा बैथिंजाय सानबाय थायोमोन ओमफ्रायो ओंखायनो आं दा बनरगाव होनदेरग्रा जाबाय होनो थाखाय आरो बनरगावल' होनबा सोरबा सोरबा मिथिया बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो ओरै गौरांखौ बारलांबानो मोनो आरो बारा गोजानबो नङा क'क्राझार
20 minute बा 40 minute जुलायो गावबा पार्सनेल गारिजोंबो दसेनो सहैयो ओमफ्राय लाइन गारिफोरजों थाङोबा बिदिनो 40 minute फोर लायो ओमफ्राय माने आं दहाय बिराद बावदों आरोना आं दहाय ओरै फैनानैहाय नोंजोंहाय इन्ट्रडक्सन लादोंमोन खिन्थु आङो आंनि चेनेलावहाय आं बरायना आं नोंखौ बावदों दा लास्टआवसो आंनि चेनेलावहाय आं नोंखौ बरायसै आरोना लास्टआवसो जोबनायावसो आंनि चेनेलावहाय जेनेबा बरायबाय आरोना माने रायलायबाय थाबासो खोथाफ्रा ओंखारलाङो नोङो बावनो नागिरो ना बावोना माने दासो जेनेबा स्टार्टआप ना जों मा बुंगोन मा मागोन मा रायलायगोन लाजियो दा जोबनायावहाय आंनि चेनेलाव बरायबाय आंना माने उल्थासो लास्टसो आंना मालायफ्रा सिगाङावनो बरायग्रोयो खिन्थु आंना एबारना उल्थासो जाबाय एबार नेक्स्टआवहाय आं जेनेबा सोरखौबा लोगो मोनोब्ला आं सिगाङावनो आं जेनेबा बरायग्रोनोसै आरो गाज्रि मोननाङा जाबाय मोजांसो मोनदों Are you comedy me? आलदा जाबाय जोंना दा नुजाग्रोनानै उनावहाय बरायबाय दे ओमफ्राय जाबायानो दिनैनिया जेनेबा गोजोनथोंसै गोथाव गोथाव जोंहा दा ओंख्रि जानोसै आब'आ संखांजोब्बाय गासिखौबो जानोसै ओमफ्राय जोंहा थांसै गाव दखानाव फैनांगौलाय ना आखाइ मावजोब्बाय हाला लादो हाला जाबाय दे जानोसै एबारहाय अननानैहाय आंखौबो हेल्प खालाम जेनेबा सापर्ट खालाम जेनेबा बिथोराइनि जाय जाय आंखौ मोजां मोनो बेबो माने बुमैखौबो सापर्ट खालामहरबानो जाबाय माने जाय जाय आंनि साबसक्राइबार भिउवार्सफोर बे बुमैनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय जेसेबां आंखौ अनदोंमोन बुमैखौबो बेबायदिनो अननाय होबानो जाबाय बुमैनि चेनेल नामखौथ' बयबो मिथिखागौ आथिखालाव मा बुंना होबावसै बिरखां ब्रह्म बुमैनि चेनेला नाम बुंबाबो लोगोफोर जाय जाय फटक लानो गोसो दङ आंखौ कन्टेक्ट खालाम बिसोरहाय बिथोराइ एक्ट्रेसजों जाय जाय फटक लानो गोसो आंखौहाय कन्टेक्ट खालाम आं फैबाय थाखायोना बिसोरनाव आलासिफोर थाखायो नालाय एबार जोंनाव लिंलांसै आं बिसोरखौहाय आंखौल' कन्टेक्ट खालाम आङो फटक लाहोगोन नोंसोरखौ मिथिबाय आंनि थ्रुयैहाय फटक लानो मोनगोन नोंसोरो Are you comedy me? ओमफ्राय जोंनावहाय सोरबाफोर माने आदानि आदा होनफ्लांबाय थायो आङो नै बुमैखौनो आदा होनफ्लांलायबाय आंहा माने बिनि थ्रुयैबो जोंनाव सोरबा थाङोबा डिसकाउन्ट हरगोन आङो डिसकाउन्ट हरबावगोन जेनेबा दखानावहाय आं माबानिफ्राय नायनानै फैदोंमोन होनबाथाय आं डिसकाउन्ट हरगोन लकेसनखौथ' जेनेबा मिथिखाबाय आंनि चेनेलनि थ्रुयै जेनेबा फैदों होननानै आंनि नामखौ जेनेबा खिन्थायोब्ला सोरबाफोर थाङोबा जेनेबा डिसकाउन्ट मोनगोननो माने बुमैबो जाखाबाय नालाय ओंखायनो बिसिनि थ्रुयै आरोना अननानै हरनोसै आङो डिसकाउन्ट होगोन बिराद मोजां डिसकाउन्ट होगोन आङो होमबालाय फैदो माखौथो नेबाय थाखो लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ नुसनदों बिसोरो माबाफोर नांगौ जायोब्ला बिसोरनि जेनेबा दखानाव फैनो हागोन फैनानै लांफैनो हागोन थेंक इउ होमबालाय जाबाय होमबालाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै स' थेंक्स फर वाचिं माय भिडिअ गुड नाइट